गिबियावनो खुलुमबाय आं आमिर बसुमतारी आंजों लोगोसे नोंथाङा नायदों बड'लेण्ड नलेज चेनेल। आं दिनै नोंथांमोननो फेसबुक एबा जानबुंनि सायाव मुं फारिलाइ जानबुं फारिलाइ जिमेल आरो लेंगुवेजआ बोरै ट्रान्सलेट जायो बेनि सोमोन्दै गुसुं मोनसे भिडिअ खालामना दिन्थिनो नागिरदों। नोंथाङा भिडिअखौ जोबजासे नायबानो जाबाय। दानिया सिगां फारसे आवगायनोसै। आवगायनायनि सिगां नोंथाङा नोंथांनि मबाइलनि डाटाखौ अन खालामना लानांगोन एबा इन्टारनेटखौ कानेक्सन खालामना लानांगोन। इन्टारनेटखौ कानेक्ट खालामखांनायनि उनाव नोंथाङा नोंथांनि जानबुंनि फेसबुक एप्सखौ खेनसे दांना होनांगोन। दांखांनायनि उनाव नोंथांनाव नैफोरबायदि मोनसे इन्टारफेस फैगोन एबा फारिलाइ फैगोन। बिनि उनाव नोंथाङा नैबे खनायाव मोनथाम सिन नुगोन। बेवहाय मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा मोनद' सावगारि नुदों। बिनि जेरावबो दांनाङा, लास्टनियाव दांनानै हो नैबे मोनथामाव, नैयाव बास। बिदि दांनायनि उनाव नोंथांनाव बेफोरबायदि मोनसे फारिलाइ फैबावगोन। फारिलाइ फैनायनि उनाव नोंथाङा जेरावबो दांनो नाङा, आंनिखौ फल' खालामलांबाय थाबानो जाबाय। बिनि उनाव सेटिं एन्ड प्राइभेसि नोंथाङा नैबेयाव दांनानै हो बास। बिनि उनाव गाहायाव सेटिं फैगोन, सेटिंआव दांनानै हो बास। सेटिं दांखांनायनि उनाव नोंथांनाव बेफोरबायदि मोनसे इन्टारफेस फैबावगोन। नोंथाङा बिनि जेरावबो दांनो नाङा। गिबिनि पार्सनेल इनफरमेशन बेयाव होखादों आपडेट इउर नेम, फन नम्बर एन्ड इमेल एड्रेस। नोंथाङा बेयावहाय दांनानै होबानो जाबाय। दानिया बेयाव नोंथाङा अबे मोनसेखौ आपडेट खालामगोन एबा सोलायगोन, मुं, इमेल, फन नम्बर, मेनेज एकाउन्ट, बेखौ दांनानै होबानो जाबाय। फर एग्जाम्पल मुं बेयाव होदों एड ए निकनेम एन्ड बार्थ नेम, बेफोरबायदि होखादों। गिबि मुं, गेजेर मुं, लास्ट मुं। बिनि उनाव बेखौ नोंथाङा फरायखांनायनि उनाव रिभिउ चेन्ज खालामना होबानो जाबाय। बिदिनो आरो बिनि उनाव इमेल एड्रेस बबे मोनसेखौ सोलायनो, बिदिनो बेखौबो सोलायनो हायो बास। जानबुं फारिलाइ नैयाव लिरदो मा लिरो, नोंथांनि जानबुंखौ फारि फारि लिरनानै नोंथाङा नैबे एडआव थुना होबानो जाबाय। बिदि मेनेज एकाउन्ट एक्टिभ खालामो ना डिएक्टिभ खालामो नोंनि एकाउन्टखौ, बेफोरबायदि आरो बे। थिग बिदिनो दहाय सिगाङाव आं बुंबोखादों जे रावखौ नोंथाङा इंलिश रावाव लिरनानै बेखौ हिन्दीयावबो ट्रेन्सलेट जाहैनाय बोरै खालामनो हायो। जों नुदों सोरनिबा लिरनाय रावखौ, इंलिश लिरनाय रावखौ ट्रेन्सलेट ओंखारो गाहायाव, जों बेयाव दांना होबा बियो अट' हिन्दीयावहाय जों नुनो मोनो। थिग बिदिनो जों बेयाव दांनानै होदो। दांनायनि उनाव which language do you want to stories to be translate into, अबे रावखौ नोङो सोलायनो नागिरदों, नङा होमबा? आरो बेयाव बुंदों which language do you understand, अबे लेंगुवेजखौ नों, अबे रावखौ नों बुजियो, जों बेयाव सोलायनो हायो। बेफोरबायदिनो इंलिश, स्पेनिश, फ्रान्स, जापानिस, डाच, नरवेजियान, बेफोरबायदिनो अबे मोनसेयाव सोलायनो, बेफोरबायदिनो सोलायनानै जों लानो हायो। गोरा नङा, गोरलैसो। आसा खालामो आं नोंथाङा गावनि जेंनाखौ बे भिडिअनि गेजेरजों सुफुंना लानो लागोन होननानै। गोजोन्थों। बड'लेण्ड नलेज दसे सम होनानै भिडिअखौ जोबजासे नायनो थाखाय रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों।